थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान बड'नि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों सेवालिनी बारफुनाय। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। बे फिल्मनि मुङानो जादों दाखा जोमै। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों लिंसार बसुमतारी आरो मनालिसा हाज'वारी। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारि, इलिसा बर'। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे भिडिअखौ नायहैनो हागोन। बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्टेडआनो जादों पंकज लाहारी आरो नैबे मुभिनि प्रडिउसारानो जादों मनजित नार्जारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि SB प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि WhatsApp ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै अब्ला नोंथांमोना जइन जानो हागोन। आं बे लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै आंनि WhatsApp ग्रुपआव जइन जानानै लाहैदो।